Hello guys. Subtasani 600 zon bimapwr mwsanai. Hai lalai bilalai. Naila dengan somaina romaina goza gotang gomo gapni dukna kanai. Riti ritau mobile kungai kedon sekarang highlight saudara hai wave kelam dah ini nama sekarang jabla ada wow bezebabla जोंनि मानगोनां सेन्टिनारि कमिटिनि कनभेनर आदै सुलेन इसवारि बिथांखौहाय बिदाय आरज खालामनो थाखाय खावलायनाय दोनखानाय जाबाय रेडि जाय साइडआव मोसाफानो गोसो ना मोसाफानोबो हायो मिथिबाय ना बाउन्डारि जाबाय साननायसै 1 2 स्टार्ट
हामबाय होयो गासैबो बिमाफोरखौ मोसानायाव आरो नायग्राफोरखौ नै थासा जागसो बुगोन आरो आरो रंजामानायावहाय बैयावसो